हाग्रामानाथ' ख्र' फैसा दंखायो बिसिनानो बेसेबां एकाउन्ट दंमोनलाय खयथा एकाउन्ट 35 बेसेबांबा एकाउन्ट दं होनदों नामा आरो गावनाबो बेसेबांबा बुरजा 26 28 एक्जेक्टलि फिगारखौ आं मोनाखै खिन्थु जथेस्थ' नाम्बार बे बेंक एकाउन्ट आरो मोनफ्रोमबो एकाउन्टआव खरर फैसा दङ जे बिथाङा बे इलेक्सननि सिगां बिराद बोलो होयो जेब्ला इलेक्सन मुहुर्तआव फैयो साफा फैसा गैया आरि गैया मा गैया दा प्राइमारि बिथांमोननि कमप्लेना बेनोजोब केम्पेइनथ' जेबो गैया प्रसारथ' जेबो गैया दा मा खालामनो बै प्राइमारि केम्प फुङाव बे जेरावहाय बर' एरिया बाहाय बे सेरेबनि दुंग्राखौसो दोनैखाय जाहैदों फुंनिफ्राय बेलासे लोंगासिनोसै आं बे खोथाखौ होनबाय थादों दा आं बेखायनो होनदों आरो नेशनेल पार्टिनि इन्टारेस्टआ सब समाय गावसिनि लेभेलाव जायो फर एग्जाम्पल दिनैनि थारिखआव बिजेपिआ बांद्राय दुगा होनोब्ला जे जोङो UPPL जों गैला जे जों UPPL खौ लानानै गभर्नमेन्ट दाया जोङो BPF खौ लानानैसो गभर्नमेन्ट दागोन बेखौ जुदि बिथाङा अपेनलि स्रा बुङोबा प्रमद बर'आ मोनसेल' खामानिखौ मावनांगौ जे जोंहा जोंनि सानै MP खौ जों NDA एलायन्सआव दोनला गाबोन हम मिनिस्टारा अर्डार हरगोन नांगौबा जोंनो स्टेटखौ नाङा आसामा मा जाथों थेवब्लाबो जोंहा दिल्लीयाव गभर्नमेन्टआव थानांगौ पार्टि नागारनानै बिथांमोनहा BJPआव थांनायनि खार'ना गासिबो हाग्रामानिनो गोरोन्थि UPPLआ जुदि जरदार टिम जानानै थायामोनब्ला प्रमद बर'आ जुदि फ्लेक्सिबल नङामोनब्ला बयनोबो स्कप होआमोनब्ला एक्सेप्टेन्सखौ होआमोनब्ला बे आदा चन्दनाबो UPPLआव हाबाबालानो BJPआव हाबगौमोन बे आदा खाम्फा बरगयारियाबो UPPLआव हाबाबालानो BJPआवसो थांगौमोन खुलुमबाय दिनै जोंनि बड'लेण्ड रादाबाव जोङो आथिखालनि फैबाय थानाय जि BTR बा BTC बिसायख'थि बे बिसायख'थिनि सोमोन्दै माखासे बाथ्राफोरखौ जों सावरायलायनो थाखाय जोंनि बड'लेण्ड रादाबनि स्टुडिय'आव सावरायगिरि महरै जोंनि गेजेराव आलासि लिंनानै लाबोदों अथ' जाय आलासिखौ नोंथांमोना आं सिनायथि होआब्लाबो नोंथांमोना सिनायखागोन थेवबो आंनो नोंथांमोननि गेजेराव सिनायथि होनो थाखाय आखायाव लादों बिथाङा आसाम प्रदेश कंग्रेसनि जेनेरेल सेक्रेटारि एबा गाहाय नेहाथारिमोन आरो आथिखालाव बिथाङा दा UPPL राजखान्थि दोलोआव मैखोमै खामानि मावनो थाखाय बिबान लाबोदों बिथाङा मिरुनि नेहाथारि एबा स्पक्स पार्सन बुंथिगिरि बिथां गर्जन मुसाहारि नोंथांखौ जोंनि स्टुडिय'आव बरायग्रोबाय खुलुमबाय नोंथांनो जोङो माखासे आथिखालनि जि फैबाय थानाय बिसायख'थि BTC बिसायख'थि बेनि सोमोन्दै नोंथांजों सावरायगोन हयथ' नोंथाङा गोबां जों नोंथांखौ नुनो मोनदों गोबां बिसायख'थि मेलफोराव नोंथाङा बाहागो लागासिनो दङ आरो बांद्राय गोबावबो जायाखै नोंथाङा जि UPPL राजखान्थि दोलोआव जगदान जानाया दा आथिखालाव नोंथाङा UPPLनि जानानैनो रायजो राजाफोरनि गेजेराव माखासे खोथा बाथ्रा सावरायहैगासिनो बेखौ जों नुनो मोनदों गिबियावनो आं नोंथांखौ सोंनो लुबैगोन UPPLनि थासारिया आथिखालाव रायजो राजाफोरनि गेजेराव माबायदि सोमोन्दोआ मास मोनसे सिगांलाय हाग्रामा बिथांनि BPF पार्टिया रुमबांथारमोन आरो आं सिगाङावबो होनबाय थाखादों जे हाग्रामा सारा लकसभानि इलेक्सनावबो गिलु बालु बाज्ल' ज्राव गिर्जाब प्रग्राम लायो दा बैफोर नुथायखौ नुयोब्ला बिसिनाव होजोबसिगोन नामा लकसभायावबो बिसोरखौनो देरहासिगोन नामा होननानै बयबो होनसोलायदों आरो नैबे दा BTRनि 2025 मायथाइनि बे BTRनि 5th काउन्सिल इलेक्सनावबो बिथाङा मास मोनसे देर मास सिगां ओरैबादि हुलुस्थुरखा जे बयबो होनबाय एबाराव BPF सरकार बनाबो दा फैयै नुबाय नोङो 10-15 दिननिफ्रायनो बिनि एन्टायार प्रग्रामा स्ल' डाउन जादों आं बे जिनिसखौ आगोलनिफ्राय नोजोर होबाय थादों आगोलावबो आं होनखादों कंग्रेसआव थानाय समाव जे बिथाङा बे इलेक्सननि सिगां बिराद बोलो होयो जेब्ला इलेक्सन मुहुर्तआव फैयो साफा फैसा गैया आरि गैया मा गैया दा प्राइमारि बिथांमोननि कमप्लेना बेनोजोब केम्पेइनथ' जेबो गैया प्रसारथ' जेबो गैया दा मा खालामनो बै प्राइमारि केम्प फुङाव बे जेरावहाय बर' एरिया बाहाय बे सेरेबनि दुंग्राखौसो दोनैखाय जाहैदों फुंनिफ्राय बेलासे लोंगासिनोसै दा बेनो मोनसे सिनारियाव आं होनबाय थाखादों जे बे बारावबो UPPLआनो फिर खनसेबाव सेकेन्ड टार्मसनि थाखाय नैथि खेबनि थाखाय गभर्नमेन्ट दानायनि फारिलाइयाव दङ दा बेखौ नायोबाथ'
जोंना नों बावखुंग्रियावहाय जों ओरैबायदि रानदों स्ट्रंगहोल्ड ग्रीन जोन आरो रेड जोन जोंनि मेक्सिमाम UPPL नि जोनानो रेड जोन जोबमोन ओमफ्राय बेखौ जों ओरैबायदि बे सप्ता खनसेनि गेजेराव ओरैबायदि मावबाय प्रमद बर'नि बिथांनि माखासे डिजाइन आरो गावसिनि बे 5 बोसोर गभर्नमेन्टआव थानाय समाव जे रायजो राजाफोरनो हा रानदों गोबां खामानि इडुकेसननि बेलायाव बिथांमोनहा जथेस्थ' आवगायदों दा बेफोरबायदि खोथाखौ लानानै दिनै ओरैबायदि दोहौ जाबाय जे जोंनियाव दा स्पेसियेलि बावखुंग्रियाव मोनथामसोल' जोंहा रेड जोन दंसै बेखौबो जों बे सानथाम सानब्रैयावनो ग्रीन जोनाव लाबोगोन आरो बिनिफ्राय इलेक्सननि सानसे साननै सिगांब्लाबो बे जोंनि स्ट्रंगहोल्ड जानानै थागोन दिनै नोंथाङा जे UPPL नि थासारिखौ UPPL आव दाबावै फैनायनि गेजेराव हमदां हाबाय बेनि सिगाङाव UPPL आ मा थासारियाव दंमोन आरो नोंथाङा UPPL खौ मा जाहोननि थाखाय मोजां मोननानै जे UPPL आव खामानि मावनो होननानै फैखो मोजां मोननाया आं सोरखौबा गाज्रि मोननानै थाङा बे नङा आंनि साननाय हनाय आरो आंनि आइडियोल'जि आरो जोङो बै समनिफ्रायनो जिहेतु आं एबसुजों लोगोसे थानानै आन्दलन खालामबोदों NDP जों लोगोसे थानानै पिपल्स इन एक्सन कमिटि जानानै आं ज' दिल्लीयावनो जा जोंनि आसामावनो जा बड'लेण्डआवनो जा ज्राव आन्दलन खालामबोदों दा बै जोंनि साननाय हनायनि टिउनिंआ आं बिसोरजों कमप्लिटलि डिटाच जानानै थाखायाखै फेरेंगा सारनि खोथाखौनो बुं ओमफ्राय बा लरेन्स सारनि खोथाखौनो बुं सोरबा इरागदावनि खोथाखौनो बुं सोरबा समनाथ बिथांमोननि खोथाखौनो बुङो आं बिसोरजों माखासे मिउचुएल आन्डारस्टेन्डिंखौ दोनबाय थाखादों आरो नोंगौ गभर्नमेन्टआव जों अपोजिसन नालाय मालाबा बखा बखि रायनाय मानाया जायो आरो डेम'क्रेसियाव बेखौ नांखागौखा दा मोनसे बाथ्राया बेनो जे हाग्रामा बिथाङा BPF आव गावनो वान मेन आर्मि बायदि बियो सालायो बिथांनि लिडारशिप टाइपआ अट'क्रेटिक टाइप दा बे अट'क्रेटिक थामहिनबा गाव हारसिं सालायनाय टप डाउन डिसिसन सासे मानसिनि जायो बेबायदि डिसिसना बेबायदि स्टाइल अफ गभार्नेन्सआ सब समय जानो नाङा इमारजेन्सि केसफ्राव जेरखम नोङो दा नेपालाव प्रेसिडेन्ट रुल जानोसै दा बे जाहैबाय अट'क्रेटिक रुल खिन्थु डेम'क्रेटिक कान्ट्रियावहाय नों बे सासे मानसियानो नङाब्लाबो बे ज्राव बुंबाय थायो बेनो एडभार्टाइजमेन्ट बेनो माबा मन्थ्रि जागोन नखर मन्थ्रि जागोन बेनो माबा चिफ मिनिस्टारबो जागोन गासिबो मिडियाखौ गावनो लाजोबगोन जेरै आसामाव दा बे अट'क्रेटिक रुल हेमन्तआनो गासिबो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव गावनो हाबजोबो दा गणतन्त्र बेबायदिखौ जोङो लाय होनो नाङा दा हाग्रामा बिथांनियाव BPF आव बे जिनिसा बांद्राय जानायखायनोथ' नोङो BPF निफ्राय मेक्सिमाम 100आवहाय 80% लिडारानो नागार थांजोबदों दा बेखौ मिथिखा हखा गर्जना मालाय बोरै थांनो आं गाज्रि मोना बिथांखौ बेक्तिगत आंहा जथेस्थ' सनमान दङ खिन्थु जोंनि भबिष्यतखौ नायोबा जोंनि लाइमोनफोरनोबो जे जों सुबिदा होनांगौ चान्स होनांगौ बे गासैखौबो सानै हयै आं एक्सुवेलि UPPL आवनो जगदान जादों नैबे समाव जे नोंथाङा हाग्रामानि खोथा बुंबाय थादों आरो हाग्रामानि खोथाखौनो आंबो बुंबावनोसै जे सरकार फैनायनि खोथा बिथाङा गेरान्टि होनानै खोथाखौ बुंगासिनो दा बे समाव बिथाङा सरकाराव फैयोब्ला लाइमोनफोरनि थाखाय 100 करोड़ बाहायगोन होननानै बुंदों बे बेलायाव मा बुंगोन नोंथाङा लाइमोनफ्रा मा जानांगौ मा जानाङा लाइमोनफोरनि भबिष्यतखौ लानानै हाग्रामा बिथाङा जुदि आगोलनिफ्राय सानदोंब्ला BPF आ दिनैनि बे फर्जायाव फैयामोन दिनै बे फर्जायाव फैयामोन नोंथाङा दिनैबो नाय बिथांनि केन्डिडेट होनायफोरखौहाय जाय केन्डिडेटहा फैसा दङ बे केन्डिडेटआल' BPF आव टिकेट मोनदों जाय केन्डिडेटआ फैसा गैया बे केन्डिडेटआ टिकेट मोनाखै लाइमोनफोर बहानि फैसा थायो ना बिसोरो बिजनेस मावनो रोंगौ ना बिसोरो कन्ट्रेक्टारखौनो चान्स मोनदों ना बिसोरनाव थाखा फैसा दङ गासिबो मिडल क्लास एबा गरिब क्लासनि गथ'फोरजोब दा बिक्रमखौनो होन बिक्रमाथ' हार्डकर हाग्रामानि वार्कार नंना नङा कास्टम बिथांनि हार्डकर वार्कार प्रहलाद बिथांनि हार्डकर वार्कार दा बिराद हाइ टाइम बियो बिथांमोना 40+ जाला जोब्बाय केन्डिडेट मोननांगौमोन टिकेट मोननांगौमोन बबेबा मोनसे समस्यायाव लानानै गेलेनांगौमोन मानो होआखै बिसोरनाव फैसायानो गैया गावसिनि न'खरखौ सालायनो बेसेबा गोब्राब दा हाग्रामाया मा लाइमोन खोथाखौ लानानै रायलायदों हाग्रामा बिथाङालाय दा बेखायनो बिथाङा सिगांनिफ्रायनो बे मोनसे सानस्रिजों फैदों केपिटेलिजम आरो बिथांमोना आन्दलनकारिमोन
दा आन्दलनकारि हिसाबै बिथांमोनहा बयनोबो बेबायदि डेम'क्रेटिक सुबिदाखौ होनांगौमोन बा बिथाङा बे डेम'क्रेटिक बा गणतान्त्रिक सानस्रियानो गैया दा बिथाङा लाइमोननि खोथाखौ बुंदों लाइमोननि बिथाङा कनसेप्टखौनो बारा मोजां मोनथिया बे गावनि खर'आव बे लाइमोननि कनसेप्टआनो गैया दा आं आखायनो सानदों बिथाङा जेखि होना मानो लाइमोनफोरनि एथ' होगोन आरो होगोन बे प्रेक्टिकेल जानाय नङा आरो गभर्नमेन्ट दायाबा नों बहा लाइमोन खामानि मावगोन गभर्नमेन्टखौनो दालाबा जिहेतु गभर्नमेन्टआ एबाराव हाग्रामानि फैनाय नंला बे बारावबो 5 बोसोरनि थाखाय रायजो राजाया UPPLखौनो नायबावनो राजि 5 बोसोरनि उनाव जुदि UPPLआ मोजां मावाब्ला बे मोनसे आलदा बिकल्प जागोन बेसिम हाग्रामा बिथाङा धैर्ययै नेयाबा उफायानो गैखाया बिथांमोना आथिखालाव जि आशीर्बाद जात्रा हाबाफारि लागासिनो दङ बे आशीर्बाद जात्रा हाबाफारिनि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरनि आशीर्बाद बा बोर सारस्रिनाय मोनदों बे बेलायाव बिथांमोना देरहामारनोबो हागौ बे बेलायाव मा बुंगोन आशीर्बादखौ जात्रा खालामबाल' मोनो बे नङा आशीर्बादा जोंनि मावनायनि फिथाइयानो कर्मल फल आशीर्बाद दा जों सिगाङाव मा मावामोन दा बेनि फिथाइखौ जोङो थांनानै थानायाव जाखानांगौ रावबो बारग'आ बे संसाराव दा ओंखायनो हाग्रामा बिथाङा हाग्रामा मानगोनां बिथाङा बे जिनिसखौ रिफ्लेक्ट खालामनांगोन आरो जे आं सिगाङाव मा मावबोखो नों BTR आव नायदो मोनसेल' जाथि जनगोष्ठीथ' गैया मोनसे रावनिल' सुबुंफोरल'थ' गैया बेहाय बर'जों लोगोसे माइनरिटि मुस्लिमाबो फ्राय समान राजबंशी कमिउनिटिनियाबो गोबां दङ नान बर'फ्रा गासै BTR आव बर'फोरनिख्रुइ बांसिन दा बे कमिउनिटिफोरनो बिथांमोनहा आदिबासिनो मा मावनानै होआ गावसिनि 17 बोसोर गभर्नमेन्टआव बिथांमोना राजबंशीनो मा मावनानै होआ गावसिनि 17 बोसोर गभर्नमेन्टआव बिथांमोना माइनरिटि मुस्लिमफोरनो हा बिगासे फाथा खालामना होदोंना होआखै बा खाथा मोनसे बे गावसिनि 17 बोसोर गभर्नमेन्टआव बे गासिबो जिनिसा 17 बोसोरनि गभर्नमेन्टनि मावनाय दांनाया रिफ्लेक्ट जागासिनो दङ दा मानो रिफ्लेक्ट जायो होनबा इमिडियेट कन्टेक्सआव प्रमद बर' बिथाङा UPPL ला गभर्नमेन्टआ गावसिनि बे 5 बोसोरावनो 5 बोसोरथ' मोनजोबावाखै बिसोर कर'नायावनो खावसे 1.5 बोसोरा थांखादोंदां 3.5 बोसोर 4 बोसोरखौ हमदो दा बावहाय जि मावदों बे एखेबारे आइडेन्टिकेल आरो बे खोथाफोरखौनो लानानै दिनैहाय UPPL दैदेनगिरिफ्रा प्रसार खालामदों रायजोफोरनि गेजेराव हाबदों आरो बिराद एक्सेप्टेन्सखौ मोनदों आरो साडेन चेन्ज गाज्रिमोन UPPLनि फिल्डआ बिराद गाज्रिमोन खिन्थु इलेक्सननि सिगां 1 मास 25 दिननि सिगांनिफ्रायल' रिपेयार जानानै दिनै ओरैबादि हाइ प्रग्रेस जादों दा बे गासिबो हाग्रामाया गावनि 25 बोसोराव 17 बोसोराव मावनायनि बे फिथाइसो दा बेखायनो आशीर्बाद जात्रानि खोथायाव बयबो आशीर्बाद होगोन दे मोजां जाथों नोंथाङा मोजां थादो आं बेखौल' होननो लुबैदों हाग्रामानाथ' ख्र' फैसा दंखायो बिसिनानो बेसेबां एकाउन्ट दंमोनलाय खयथा एकाउन्ट 35 थाना बेसेबांबा एकाउन्ट दं होनदों नामा आरो गावनाबो बेसेबांबा बुरजा 26 थाना 28 था होनखो एक्जेक्टलि फिगारखौ आं मोनाखै खिन्थु जथेस्थ' नाम्बार बे बेंक एकाउन्ट आरो मोनफ्रोमबो एकाउन्टआव खरर फैसा दङ दा हाग्रामाहा जाब्लाबो लोंब्लाबो गावनि फेरि मोननै मोनथाम जाब्लाबो जोबा नाथाय बै आदा गयारिखौ हमदो दे धनेस्वर गयारि औ होनदों बियो 10 कोटि गारगोन ना होननानै बहा मोनदों एफा बुरजा फैसाखौलाय ओरैनो सिगिनाय जाखो ना नंथारगौ जाखो आहा एसे दाउट दं दा बेखौल' होनो नागिरदों आरो आदा गयारमोन बायदिया जे जायगायाव जेनगोनखौ मिथिखानानै दिनै प्राइमारि फैसाखौ होआखै दा फ्राय मेक्सिमाम केन्डिडेटफ्रानो नैबे 10 दिनावहाय बिथांमोना गावसिनि जेनगोनखौ नुखाबाय नालाय बिथांमोना फैसाखौ गारनाय नङाब्ला जानांगौ फैसाखौ फेमिलिनि बिसि फिसा जानांगौ फैसाखौ गारलाजोबनानै बे 5 बोसोराव मारै सोलिगोन दा बेनो जाहैबाय दिनै हाग्रामानि थासारि आशीर्बाद जात्रायाव आशीर्बाद होगोन नाथाय देरहायैया ऊपरवाला बात होता है नोंथाङा UPPLनि देरसिन गोहोखौ माखौ होननानै सानो नोंथाङा UPPLनि दिनैनि थारिखआव देरसिन गोहोआनो बिथांमोननि डेम'क्रेटिक सानस्रि प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआव बिथाङा गोबां लिडारफोरनो जायगा होदों स्पेस होदों मावनो बे जिनिसा बिराद गिदिर रल लायो पार्टियावहाय नोङो मेक्सिमाम UPPLनि दैदेनगिरिफ्रा एबसुनिफ्राय बारग'नानै थांनाय गोजा मेक्सिमाम UPPLनि दैदेनगिरिफ्रा NDFनिफ्राय बारग'नानै फैजोबनाय पिपल जयन्टनिफ्राय आं दिनै बिथांमोनजों सामेल जाबाय दा गरजना सासे AICCनि मेम्बार अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि आं मेम्बारमोन आं राहुल गान्धीजों गोबां खेब आं सावरायनो मोनबाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आं मोनसे समनि सिनियर स्पक्स पार्सन जेनेरेल सेक्रेटारि जानानै आङो रिजाइन लादों BTR कंग्रेस कोअर्डिनेशन कमिटिनि आङो चेयारमेनमोन
आं बेखौ नागारनानै दिनै माबा आनसलिक दलाव थामहिनबा UPPL आव हाबदों मानो दा प्रमद बर'आ बयबो दैदेनगिरिफोरनो मावनायनि मोनसे स्पेस होदों खारन जों बयबो बर' जानानै आन्दलननि थै गोनांखाय दा जों बयबो बे स्पेसखौ लुबैयो आरो मा एक नाम्बार UPPL नि स्ट्रेंथआ नैबे बयबो दैदेनगिरिफ्रा जायफ्रा हारिखौ सिबिनो फैदों जायफ्रा बड'लेण्डखौ सिबिनो फैदों बिथांमोनहा UPPL आव जायगा दङ आथिखालाव जि BTC बिसायख'थि 22 थारिखआव जागोन दा बे बेलायाव जोंनि बे BTC ओनसोलाव दा बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोरा जागासिनो बेवहाय मोनथाम दोलोआ गोख्रोङै बाहागो लादों UPPL BPF BJP बेनि उनाव BJPआ जाहैबाय स्टेट लेभेलनि जाहैबाय दा बे समाव BJPनि गुबै लोगोआ सोर नोंथांनि बायदिब्ला दिनैनि थारिखआव इन एक्जाक्ट केलकुलेसन आरो बिथांमोना BPF खौ आन्डारस्टेन्डिंआव लादों खिन्थु BPF आबो बिथांमोनखौ फोथायाखै खारन सिगाङाव बिराद थगायबोबाय खिन्थु सिमिंलि आरो BJPआ BPF नि दहाय लानानै गभर्नमेन्ट दानो नागिरदों बेयो एखेबारे नंखायथार बे जाफुंनाय नङा आरो नंखाय बे जाफुंनाय नङा आं मानो बुंनो नागिरदों होनोबा BJPआ मोनसे खोथाखौ लानानै बिराद भुल मावदों बिथांमोनहा 40टा समस्थियाव जोङो केन्डिडेट होगोन होननाया बिराद गिदिर भुल जादों दा बेखायनो बिथांमोनहा जोंनि बे बड'लेण्ड हालामावहाय जोंनि रायजो राजाफोरखौ सिगिदोंसो बेजों लोगोसे मिथिखा हखा बुंखो ना बोरैबा होननायाव होनफ्लांखो दिलीप सयकिया स्टेट प्रेसिडेन्ट बिथाङाबो जे 6 शेड्युलनि खोथाखौ लानानै बेल ब्लकनि खोथाखौ लानानै बे बुंनाय रावफ्रा एन्टायार जोंनि बे बर' कमिउनिटिनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर सौग्रावनाय फैदों आरो बेजों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा मुख्यमन्त्रियाबो बिथाङा हयथ' प्रि प्लान खालामनानै बुङाखैमोनदां बोरैबा बुंनायाव बुंफ्लांदों जे एबार जोङो BCDCखौ बोखारगोन BCDCआ जे 6 शेड्युलजों नांफानानै दङ बे जोंनि प्रभिजनखा जोंहा बेनो जोंनि माबा रैखाथि थाफिस रैखाथि कबच बेखौ हयथ' सानै हनै होनाखैमोनब्लाबो बुंफ्लांदोंब्लाबो बे जिनिसा बिराद गिदिर गोहोम गोलैदों दा बेखायनो एबारावहाय सिगां BJPआ जा मोनदोंमोन बेनि आधासिमल' बिसोर मोननो हागौ दा बेखायनो आङो एबारावहाय BJPआ फेक्टर नङा आरो BJPनि भटआ जाय फैनांगौ गावसिनाव थांनांगौमोन बे मेक्सिमाम UPPL नाव फैगोन आरो नोंथाङा जिहेथु गुबै लोगोआ सोर होनोब्ला हाग्रामाया जावलिया बावलिया BJPजों बिराद रंजा मास मोनसे मास मोननै सिगां जोङो BJPजों फोथायनायखौ मोनफिनबाय जोङो BJPजों गभर्नमेन्ट दासिगोन बे खोथाखौ बिथाङा बै समाव एसे बुंलाबायदोंमोन गावनाबो गावनि मानसिफ्रा खिन्थु दिनैहाय बिथाङा इमिडियेट कन्टेक्सआव रिग्रेट जाफिनबाय जे जोंहा BJPजों एलायन्स गैया खिन्थु गावनि सिगांनि छबिफोरखौ नोङो आरएसपिआव थांनानै दिल्ली बम्बे खुलुमलाहैनाय आशीर्बाद लानानै फैनाय बेबोथ' मोनसे आशीर्बाद जाथ्राना दा बिथांनि बे दिल्लीयाव थांनानै RSSनि गुरुखौ खुलुमनानै फैनाय बे आशीर्बाद जाथ्राया दिनै नेगेटिभसो नुजादों जोंनि बे काउन्सिल बायदि एरियायाव 6 शेड्युल एरियायाव स्टेटनि जिखिनि राजखान्थि दोलो बेयो जोंनि गेजेराव हाबफैनायनि गेजेराव जोंनि रायजो राजाफोरा BJPनो भट होनानै देरहासार होनाया बेसेबां जुक्ति गोनां होनना सानो नोंथाङा नङा आंनो नेशनेल पार्टिनिफ्राय फैनाय इन्डियान नेशनेल कंग्रेसनि आं गोबां खेब जोङो राहुल गान्धीनि सिगाङाव आसाम प्रदेशनि आसामनि दैदेनगिरिफोरजों आंजों मोनसे खोथायाव जोङो सब समाय दान्थि बिदान्थि जायो जे बिथाङा मोनफ्रोमबो बेलायावनो जे बिधान सभाया फैगासिनो दङ 6टा जनगोष्ठीनि खोथाखौ जोङो थिगसे बुंनांसिगोन इभेनखि गौरब गगैयानो बे एडभकेसिखौ खालामबाय थादों ओमफ्राय आंनोबोथ' फारि होयोना खोथा बुंनो आं सब समाय अफस खालामबोदों जे नोंथांमोना नायदो मा 6टा जनगोष्ठीनि दाबि आन्दोलन बायदि खालामफैबाय थादोंसैलाय राहुल गान्धीनि सिगाङावलाय मुझे भी तो बोलने देना मैं भी बोडोलैंड मूवमेंट से आया है ये मूवमेंट को हम छोड़ के ये बोडोलैंड मांग को अभी हम छोड़ के हम नेशनल पार्टी में ज्वाइन हुआ है आप लोग भी ऐसा डिमांड करेगा तो मैं भी डिमांड करेगा ना सेपारेट बोडोलैंड को आं बे खोथाखौ राहुल गान्धीनि सिगाङावनो बुंदों आरो नोंथांमोना बिटिआरनि सिगां जुदि खबरदार 6टा गोष्ठीनि 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालामनायनि नेरेटिभखौ जुदि लाबोयोबा आं बाहाय गैया आं बे खोथाखौ होनबाय थादों दा आं बेखायनो होनदों आरो नेशनेल पार्टिनि इन्टारेस्टआ सब समाय गावसिनि लेभेलाव जायो फर एग्जाम्पल दिनैनि तारिखआव BJPआ बांद्राय दुगा होनोब्ला जे जोङो UPPL जों गैला
जे जों UPPL खौ लानानै गभर्नमेन्ट दाया जोङो BPF खौ लानानैसो गभर्नमेन्ट जागोन बेखौ जुदि बिथाङा अपेनलि स्रा बुङोबा प्रमद बर'आ मोनसेल' खामानिखौ मावनांगौ जे जोंहा जोंनि सानै MP खौ जों NDA एलायन्सआव दोनला गाबोन हम मिनिस्टारा अर्डार हरगोन नांगौबा जोंनो स्टेटखौ नाङा आसामा मा जायो जाथों थेवब्लाबो जोंहा दिल्लीयाव गभर्नमेन्टआव थानांगौ कारण नोङो दिनै बिहारनि परिबेसखौ नाय नोङो अन्ध्र प्रदेशआव चन्द्रबाबु नायडुनि परिबेसखौ नाय नोङो बिथांमोना बोखारां अब्ला बे जोंनि सानैबो MPआ बिथांनि गभर्नमेन्टखौ लाखिनायाव दङ दा बेखायनो नेशनेल पार्टिया दोरखार जायोबा नोंखौ जलदब जालदाब नागारनानै गावसिनि इन्टारेस्टआव थायो दा बेखायनो जोङो नेशनेल पार्टिखौ BJPआनो जा बा इन्डियान नेशनेल कंग्रेसआनो जा जोङो फोथायनो हाया आरो बिथांमोना सरकार दानायनिबो मोनसे मिशन लानानै बिथांमोना केम्पिं खालामगासिनो दङ जे BJP दोलोआ दा बे बेलायाव मा बुंगोन बे बेलायावहाय बिथांमोनहा जोंनि माखासे उइकनेसखौ नायदों दा बावहाय ओरैबायदि जादों UPPL आव माखासे दैदेनगिरिफ्रा गावसिनि स्कपखौ लुबैदोंमोन बावहाय हयथ' मोनाखै गावसोर लुबैनाय बायदि जायाखै BPF आवबो एक्चुअली बे खोथाखौ BPF आनो भुल खालामदों नोङो आदा बिश्वजित दैमारिमोननि खोथाखौनो नाय नोङो आदा इमानुएल मोसाहारिमोनहाबो मोनसे समाव पार्टी नागारनानै बिथांमोनहा BJP आव थांनायनि खारना गासिबो हाग्रामानिनो गोरोन्थि UPPL आ जुदि जरदार टीम जानानै थायामोनब्ला प्रमद बर'आ जुदि फ्लेक्सिबल नङामोनब्ला बयनोबो स्कप होआमोनब्ला एक्सेप्टेन्सखौ होआमोनब्ला बे आदा चन्दनाबो UPPL आव हाबाबालानो BJP आव हाबगौमोन बे आदा खाम्फा बरगयारियाबो UPPL आव हाबाबालानो BJP आवसो थांगौमोन दा बेखायनो हाग्रामाया एक्चुअली बेनि रेसपन्सिबिलिटि दा बे सुबिदाखौ नुनानै जोंनि गावस्रा सुबिदाखौ नुनानै BJP आ सानदोंमोन दे होमबालाय UPPL सुखुयै बर' लिडारफोरखौ लानानै BPF सुखुयै बर' लिडारफोरखौ लानानै जोङो मोनसे लाइनजों एनरड खालामनानै लासैनो BTC खौ खबजा खालामदिनि नैबे सिमांखौ नुदोंमोन फर एग्जाम्पल गर्जन आंखौबो बिथांमोना गोबां नाजादोंमोन नाथाय आं मानो थांनो आनसलिक दलखौनो आं हेल्प होनोसै होननानै आं UPPL आव जइन जादों आरो मा जि बर'फोरनि जिखिनि राजखान्थि दोलो होनबा मोननै राजखान्थि दोलोआनो गोख्रोंसिन जोंनि BTR ओनसोलाव BPF आरो BJP आरो बे राजखान्थि मोननै दोलोखौ खौसेथि खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो बेनि अनगायैबो 14टा माहारियारि आफादफोरा जयै खौसे खालामनायनि खोथा सावरायगासिनो दंमोन नाथाय खौसेथि जानो हायासै फेलें थांदों बिथांमोननि सावरायनाया आरो बेखौ बै 14टा माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि जे माने रिप्ले मोनै रेसपन्सिबिलिटि मोनैनि थाखाय बे सावरायनाय हाबाफारिखौ दोनथ'नो गोनां जादों खौसेथियाव फैनो हायासै होनना बुंदों दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन आनसलिक दल BPF आनसलिक दल UPPL दा बे ज' खालामनायनि बेलायाव आं ओरै सानो जोंनो बे ज' जानायखौ नांगौबो नाङाबो नांगौबो होननायावहाय BJP आ बांद्राय सक्तिशालि नुजायोब्ला स्ट्रंद्राय नुजायोब्ला BTC आव आनसलिक दलखौ मेनटेन खालामनो थाखाय जोंनो आनसलिक दलनि खौसेथिखौ नांगौब्ला जोङो खौसेथि जानाया मोजां जुदि जोङो नुथारबाय जे BJP आ बाराव गभर्नमेन्ट दानो हागौ बे नेशनेल पार्टिया जोंहा खैफोद जागोन जोंनि जाथिनि इस्युआ बड'लेण्डनि इस्युआ खैफोदाव गोग्लैगोन बेखौ जुदि सानोब्ला नुहुरदोंब्ला जोंनो ज' जानायखौ नांगौ फारसेथिं ज' जानायखौ नाङा होनोब्ला नै ओरै सानसेनिल' खोथाखौ जोङो लानाङा साननै सानथामनि खोथाखौबो जोङो लानांगोन आरो दा बे जाहैबाय जोंनि भबिष्यतनि खोथाखौ नायोब्ला अके दिनैसो जोङो UPPL जों BPF जों ज' जाबाय नोंथाङा मिथिगौ अना बर'नि दोहौआ मोनसे समाव फैदोंमोन UPPL आरो BPF आ ज' जायोब्ला माब्लाबा जोंनि एसेनि भुलाव बे अना बर'फ्रा फिर रिग्रुप जायोबा जों थालायनो बे बड'लेण्डनि खनसे बड'लेण्डनि सानस्रिखौनो भबिष्यतआव जों खोमानानै लानोबो जानो हागौ दा बेखायनो आं सानो BPF आ BPFयैनो थानांगौ UPPL आ UPPLयैनो थानांगौ मोननैबो पार्टियानो हारिनि थामोनथाखौ लानानै हारिनि सानस्रिखौ लानानै बिथांमोना आवगायनांगौ बावहाय जोंहा भबिष्यतआ साबसिन आरो ओरैनोबो बे मोननै पार्टियाव जोङो ज' जायोब्ला बे एसे गोब्राब जाखायो जोंनि गेजेराव बुलाय सोलाय नांलाय खमलाय सिटखौ लानानै बे आं मन्थ्रि जागोन बेबो जानो लुबैगोन दा बेफोर खोथाया फैखागोन आरो
5 बोसोर मोनसे टार्म्सनि उनावनो बे फिर गावनानै गोदान फिसा दलफोर गोबां जोनोम जानायनि चान्सेसा थायो दा बेखायनो आं सानदों खौसे जानायाव UPPL आरो BPF ज' जानायावहाय मोजां जानायनिख्रुइ गाज्रिनि चान्सेसासो बांसिन दङ आं ओंखायनो सानदों जेरै दं ओरैनो थाथों खारन जोङो मोननैबो पार्टिया BJP खौ जायगा होआबानो जायो एन्सार इज सिम्पल एन्ड क्लियार yes बे बेलायाव जे प्रमद बर' बिथाङा गावनि जिखिनि 5 बोसोर सरकार सालायलांबाय बे सरकार सालायलांनायाव बिथाङा मोनफ्रोमबो जायगायावनो मोनफ्रोमबो फंफ्रोमबो खोथायावनो बिथाङा सान्थिनि खोथाखौ बुंबाय थादों एक्चुअली सान्थिया फैमारदों नामा इन दा सेन्स सान्थिया मोननै केटागरिनि जायो आं सिगाङावहाय होनबाय थादों प्रमद बर' बिथाङा बे दावहा नांफुनाय समाव मा सान्थि आं बे खोथाखौ होनबोदों नोंथाङाबो गोसोआव दङ खिन्थु बड'लेण्ड बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ मोनसे खोथाखौ बुंलांखादों स्ट्रागल थ्रुज स्ट्रागल दावहा जिरायथ'नाय आरो दावहा जोङो दावहा नांफुबाय थानाय समाव हठात जिरायोबा बावहाय एसे प्रब्लेम जायो नोङो लहा गुदुंखौ साराय गुदुंखौ अराव दोननानै हठात जुदि दै होयोबा बे साराया बारा गोबाव जिरा थाब गावो दा बावहाय जों बे नोजोरजों नायनांगोन आरो सान्थिनि बेलायाव खिन्थु दिनैनि थारिखआव 2012 BPF गभर्नमेन्ट दाजेननायनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला बर'फ्रा सावथालजोंबो दावहा नांबाय बर'फ्रा मुसलमानफोरजों दावहा नांबाय बर'फ्रा राजबंशिफोरजों दावहा नांदों फ्राय गासिबो नान बर' संगठनजोंनो जों गाज्रि मोनजादों दा बेबायदि परिबेस आरो थासारियाव प्रमद बर'आ जे कनसेप्टखौ लानानै फैदों इट वाज ए निड अफ द टाइम सान्थि आरो बे सान्थिखौनो दिनै फ्राय गुबुन जाथिफ्रा मोजां मोनजोब्बाय आरो जोङो दिनै बे सान्थिनि खोथाखौ जोंनि अपेनिं जोंनि खुगा बेखेवजेनब्लानो जोङो बे प्रमद बर'नि आइडिया अफ पिस आइडिया अफ सान्थिखौ लानानै जोङो दिनै साक्सेसफुल केम्पेइन खालामदों बे बिराद मोजां मोनसे मोन्थोर जादों खारन 2012 नि कन्टेक्सटखौ नायोबा 2006 आरो 7 नि कन्टेक्सटखौ नायोबा आदिबासिजों दावराव जानायखौ नायोबा माइनरिटि मुस्लिमजों दावराव जानायखौ नायोब्ला अना बर'फोरनि दोहौखौ नायोब्ला बे सान्थिनि कनसेप्टआ सान्थिनि सानस्रिया बिराद गोनांथार 5 बोसोराव बिथाङा खुनु मोनसे जाथिजों बुलाय होआखै नांलाय होआखै दिनै बे प्रेक्टिकेल नैबे 2025 आव बबेबा मोनसे दोहौआ प्रमदखौ फिर गभर्नमेन्टआव लाबोफिनगोनबा नैबेनो 22टा 26टा जनजातिफोरखौ लानानै माने हारि माहारिफोरखौ लानानै बिथाङा भिजन डकुमेन्ट खालामदों बे भिजन डकुमेन्ट खालामनायाव नोंथांनि सानस्रिया माबायदि भिजन डकुमेन्टआ ओरैबायदि बिथाङा जेखि डकुमेन्ट जेखि मिशन लाया मानो फार्स्ट एन्ड फरमस्ट इन द फर्म अफ एडभाइस आं होननो नागिरदों दिनै प्रमद बर' बिथांखौ फार्स्ट एन्ड फरमस्ट व्हाट इज माय केपासिटि व्हाट इज देयार इन माय स्टक आंनि बाख्रियाव मा दङ आंनि आखाया बेसे गोलाव बे बेलायाव बेखौ नायनानै बिथाङा भिजन डकुमेन्टआनो जा माबा मोनसे मिशनानो जा बेखौ बानायथों आरो नङाब्ला मा जायो सेन्ट्रेला जोंनि फेभाराव नङाब्ला स्टेटआ जोंनि फेभाराव नङाब्ला जोङो बै डकुमेन्टसफोरखौ जुदि साक्सेसफुल महर होनो हायाबा बे फ्लप जायो आरो बे फ्लप जुदि जाबाय नोङो देनांहाय नेक्स्ट बारनि इलेक्सन केम्पेइनाव जोङो बिराद गिदिर एफेक्ट जागोन आरो दा ओंखायनो आं सानदों हायोब्ला बिथाङा भिजन डकुमेन्टसफोरखौ लानानै मावथों आरो जा मावदों बिथाङा बे गासिबो मोनसे लेभेलनि बावहाय बांद्राय थाखा फैसा धोन दौलतनि इनभल्भमेन्ट गैया बेयो मरलेस मोनसे सानस्रि I appreciate this idea but in the long run in the near future any vision any mission that he takes he better be a little more cautious and careful बे समाव नोंथांनि आङो मोनसे खोथा सोंनो नागिरदों जिहेतु नोंथांखौ जोङो नुबोदों जे समाव खिनिखौ जों फरायफुबाय थानाय समावमोन जोंबो एसे एनै ओंखारदों नोंथांमोननि जि दैदेननाय आन्दलनफोरावनो बर' हारिनि जि मोननांगौ मोनथायनि थाखाय नोंथांमोना गोबां संग्राम खालामबोदों दा बेखौ बै संग्राम खालामबोनायनिफ्राय आरो दिनैनि समसिम दिनैनि थासारिसिम नोंथांनि बे सुंद' जारिमिनखौ आं एसे मिथिहोगोन जोंनि बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोननिसिम सुंद' जारिमिनखौ आंनाव हस्टेलाव गथ'फोर दङ सब समाय थायो आंहा गथ'फोरखौ फोरोंखानाय बिसिखौ फोरोंखानाय बिसोरो पुलिसा जुदि फैयोब्ला मोनसे आवाज होयो हाय सार औ हाय सार पुलिस होनो मोना आरो आं फोरोंनानै दोनखादों हाय सार अब्ला हमनानै लादो नों दोरोदनांसिगोन अब्ला आङो थ्रोब ओरै उसुं जांज्रायनानै
ओरै बे राजबंशीनि गामिजों खारलाङो सानसेखालि मा जाबाय पुलिसा मालाबानो गेटआव सफैदों रावबो नुस्लाबाखै ओमफ्राय आंना मेसेज नुबाय हनै ओमफ्राय बे मोनसे सिगनेल आरो ओमफ्राय आं लोगो लोगो एरायनानै थोद थांनायाव दालाय बे माबा नोङो जोंना खाथियाव राजबंशीफ्राथ' माबा टयलेट माबा माबिखौ जावाना बिसोरनि खियाव गादलानाय जालदाब आन्दलननि बे मोनसे आरो सेकेन्ड थिङा आङो प्रमद बर' ओमफ्राय गबिन्द बसुमतारी बिथांमोनजों खनसे जोङो बङाइगावआव जोङो बे कर्टआव नैबे बासुगाव राजधानि ट्रेनखौ लाखिनायनि जोङो 2 बोसोर केस गेलेनांदों बे केस गेलेनायाव प्रमद बर' साराबोथ' समायानो गैखाया आदा गबिन्द बसुमतारियाबोथ' बिस्रा माबा सिं सानाय आरि सानाय बेबायदिनो आरो ओमफ्राय आहा माबा माबि बाहाना खालामनानै लाइजाम लिरनानै होनांगौ आरो जे दिनै प्रमद बर' सारा नुजानो हानाय नङा गबिन्द साराबो नुजानो हानाय नङा आङो नुजाहैगोन सानसेखालि आङो प्रमद बर'नि प्रति बिराद आफसुस बेस्राखौ अननो ओंखारदों आरो आं बे जाहैबाय जोङो काटगरायाव गसंहैया होमबा काटगरायाव गसंहैनायाव आंहाथ' एक्सपिरियेन्ससै माबायदि गसंनांगौ एसे सिखाव साइज दायनिगिरि साइज गसंखानांगौ ओरै जानांगौ आरो ओरै जाबाबो दाय ओरै जाबाबो दाय बिखाखौ बारा फोजौ मोना आंहाथ' थफसि हमनाय हुदा दं आंबो थफसिखौबो खुबाय थफसिखौ खुनानै आं ओरैबो लाबाय आखाइखौ बिदि लानो मोना ओरै सिखाव साइज लाखानांगौ गबिन्द साराथ' मालाय बेना जिरायनाय सिगां दद्र' खानानै मानसिया एसे गमो नालाय जासा बिराद मोजां मोनो बेखौ जेबो खोना दाना जोंना प्रमद बर' सारा बिखा फोरदान फैदों बे आन्दलनखारि लिडार नोङो 40-45 लाख बर' जाथिनि लिडार एखे ओरै फैबाय जाबाय दाना हाट ऐसा नहीं ओरै होनबाय ओरै थादोंमोन बिदिबो थाखोआ ओरै थाबाय बिस्रा मोखां जाखा जालायलायदों बिदि अयभासथ' गैयाना ओइदिनखालि बिराद अननाय फैदों आरो बिस्रा जाय हक बे मोनसे लाइफनि एक्सपिरियेन्स बिथाङा बेसेबां फिल खालामदों खालामाखैनो बिराद स्टाडि खालामदों आरो आं बिदि बर' हारिनि जिखिनि मोननांगौ मोन्थाय थामोन्थानि थाखाय नोंथांमोना गोबां खंग्राम खालामबोबाय बिदि खालामै जिखिनि मोननांगौ मोन्थाय बेखौ मोनजोबाखैब्लाबो मोनदों गोबांखौनो मोनदों दा बेनि गेजेराव फैयै नोंथाङा पलिटिक्स बा राजखान्थियाव माने लोब्बा थानानै खामानि मावबाय बे पलिटिक्सखौ मा थांखिजों मा सिमांजों मा मिजिं लानानै नोंथाङा पलिटिक्सनि खामानि मावनो थाखाय ओंखारबोनाय आंनि बिथांखिया कुवाइट सिम्पोल जोङो दा 50+ जाला जोब्बायथ' जोङो फुल टाइम मुभमेन्टआव थानानै दावहा नांनायनिबो बे स्टेज नङा दा थिग बेबायदि समाव ग्रुप मोनसे सेटेलमेन्ट जाबाय जेनेबा BTC एकर्डनि उनाव BTR एकर्डआनो जाबाय दा बावहाय जोंहा मोनसे गभार्निं केपासिटियाबो फैबाय बे हिसाबै जोङो बर' हारिखौ दिनैनि दिनाव जे मावनायनि हाबाफारि जोंनि थुनलाइया दिनै फिल्म इन्डास्ट्रिजों बिराद मोजां एक्सप्रेस जादों नों आसामावनो बर'नि बे फिल्म इन्डास्ट्रिया एन्टायार नर्थ इस्टआवनो दिनै साबसिन महर मोनबोबाय थादों दे बे मोनसे जौगानाय आरो द्वितीयआव जाहैबाय जोंनि लाइमोनफ्रा जोंनि गथ'फ्रा दिनैनि बे एन्टायार भारतआव जोंनि बे टेक्न'लजि जुगाव सारा प्रिथिबियावनो जाय जेरै हागौ एरै गावबागाव टेलेन्ट आरो केपासिटिजों बिथांमोना आवगायबाय थादों जोंनो बे चान्स आरो बेबायदि मा होनो स्टेपखौ लाबाय थानांगौ आरो चान्स आरो सुबिदाखौ होबाय थानांगौ दा बावहाय जोंखौ रावबो लाखिखानो हाला दा जोंहा मा खालामनांगौ जोङो एग्रिकालसारखौ इमप्रुभ खालामनांगौ आबाद मावनायनि टेकनिकखौ इमप्रुभ खालामनांगौ नों मबाइल नायबानो सोरबा चाइनिसफ्रा मारै जायो मारै लोङा जोंनि नोङो इउटुबारफोरखौ नाय बिसोर सोलोंजोबो दा बेवहाय मावनाय दांनाय अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बोरमा फिसिनाय बेखौबो सोलोङो लासैनो आबाद मावनायखौ सोलोङो दा जोंहा मा खालामनांगौ गभर्नमेन्ट हिसाबै बेखौ बै NGO दानानै बायदि फिसा माबाफोर दानानै संस्थाफोर दानानै गभर्नमेन्टनि धोरोमनिफ्राय जों बिसोरखौ एसे ट्रेनिं होनांगौ ओमफ्राय फेसिलिटेट खालामनांगौ आरो जे बेंकनिफ्राय लनखौ बोरै मोनो दा बेनिफ्राय नोङो गामियानो जोब जोंना क'क्राझारावबो गामियानो जोब वार्ड नाम्बारखौनो लानो नागिरा जोंना गामियाव हाबनानै थानाया मोजां होनो नाराबारियाबो दिनै माबा आरबानाव हाबाखै नों ओरै हाथिमाथा बागानसालि बबेबा एरियाफ्रा खासिबारिफ्राबो आरबानाव हाबाखै दा बेफोरखौ गामि सेरनि टाउननि सेरखौ जों आरबानाव सोजोबनांगौ आरबानाव सोनाय लोगो जोंहा बे आरबाननि फेसिलिटि आलादा जायो आरबाननि सुबिदा जायो 1.5 लाखनि नोङो न'
नोंनाव PMY मोनोबा नों बाय 3.5 लाखनि PMY मोनगोन नोङो 2 लाख 2.5 लाखनि नों अमा फिसिनायनि माबा मोनसे लन मोनोबा नोङो बाहाय टाउन नालाय आरबान नालाय नोङो 10 लाख 15 लाख 20 लाखबो मोनगोन दा बेफोर जिनिसखौ जोङो थाब नायै सोस'ना होनांगौ आरो एक नाम्बारा आबाद खारन जोंनि मानसिफ्रा माबा मोनसे मिथियोबा बे आबादा बे हालौ खदाल मावनायखौल' होना दाउ अमा बोरमा बायदि फिसिनायखौबो होनो दा बावहाय जोंनि मानसिया आखाइ गोग्लैयो बेखौहाय एनकारेज खालामनांगौ बेनिफ्राय नोङो बिजनेसाव बर'फ्रा गाज्रि नङा बे जिनिसा जोंहा हाग्रामानि आमोलनिफ्रायनो बिथांमोना BLT जानानै उमुक जानानै थाइसे थाइनै थाखाखौ ओरैनो जौ लोंनाय माबानाय हिन्जाव लानायफ्राव गारजोबाखै बायदि मोनदां बिथांमोना सोरबा पेट्रल पाम्प खुलिदों सोरबा उमुक खुलिदों इट वाज गुड दा जों बे जिनिसजों थांबाय थायोब्ला ओरैबायदि मोनसे स्टेजाव फैगोन खिन्थु मोनसे रिकुवेस्ट आरो UPPLआनो जा BPFआनो जा भेरि सिम्पल वे टु फिनिश आवार मुभमेन्ट जोंनि मुभमेन्टआ आन्दोलना दिनैबो जोबाखै बेखौ फोजोबनायनि सिम्पल फर्मुला दङ गर्जन मोसाहारिनाव आं बेखौ टाइम एन्ड स्पेस लानानै लासै महर होबाय थागोन नोङो दा नेशनेल पार्टि इन्डियान नेशनेल कंग्रेसखौनो होन नेशनेल पार्टि भारतीय जनता पार्टिखौनो होन ओरैबायदि मोनसे थासारियाव फैखायो बिथांमोनहा दा जोङो बे 15था MLAखौ जुदि हमबाय थायोबा सानसे बेलासे बे बिहारनि शिबु सोरेन आरो बिहारनि लालु प्रसादनि जागोना 100% सियर दा बेखौ नेनानै दा जोंनि स्टुडेन्ट बडि इउनियनाबो एबसुआनो जा बनसुआनो जा बिथांमोना ट्राइ खोथा सावरायबाय नैबे समाव नोंथांनि जि बेरायनानै मोननाय खामानि मावनानै मोननाय बेनि एसे बुंनो हागोन नामा जे नोंथाङा नैबे समाव UPPLआ बेसेबां गेरान्टि लानानै देरहामारनो हागोन बेसेबां सिट मोनगोन BJPआ बेसेबां BPFआ बेसेबां एसे सामथिं BPFआ एबारावहाय सिंगल डिजिटआव थानोबो हागौ यस बिथांमोनहा 9 सिमखौनो बारगोना बारा एसे सन्देह जानानै दङ ओमफ्राय BJPआबो मोनबानिफ्राय 6था बा 7था बेनि गोजौआव थांनाय नङा UPPLनि माबा BPFनि टारगेटआ जाय हक माबा 9था बारथारोब्लाबो बिथांमोनहा 12-13 थाबथागोना 100% आरो ओमफ्राय अब्ला UPPLआ बेसेबां मोनगोन नोंथाङा बेखौ हमनानै लादो दा गभर्नमेन्ट दागोना एखेबारे 100% UPPLआनो दासिगोन दा बेखायनो बे खोथाखौ बुंनो लुगैदों आरो रायजो राजानिसिम दे बिथांमोनहा गावसिनि बेसेन गोसा भटखौ सानै हो खारन NDFBखौ बे बर' बिमा हारियानो जोंनि बिदा फंबायानो माइरं खेन्दा खांनानै थाइसे थाइनै खांनानै एबसुनि मुभमेन्ट NDFBनि मुभमेन्ट फोथांबोदों दिनै बे फोथांजानाय नोंनि बिदा फंबाय बिथांमोनहा NDFB महरै सोरबा एबसु जानानै दिनै बिथांमोनानो लिडार जादों बिथांमोनानो UPPLआवहाय दिनै 5 बोसोर गभर्नमेन्टखौ फोजोबबाय आं सानो आरो 5 बोसोरखौ बिथांमोननो सुबिदा होबावनांगौ जेरैहाय BPFनो 15 बोसोर सुबिदाखौ होदों आं सानो UPPLनोबो बे सुबिदाखौ होनांगौ आरो दा बे सेन्टिमेन्टआ आं होननायल' नङा अलरेडि जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव दंखायो दा बेखायनो UPPLआ सेकेन्ड टार्म्स गभर्नमेन्ट दागोना एखे 100% सियर जोबथारनायाव नोंथांखौ आं मोनसे खोथा सोंनो माने नोंथांनाव आङो एडभाइससो लुबैगोन जिहेतु नोंथाङा बर' हारिनि गेजेराव गोबां कंग्राम खालामबोबाय नोंथांखौ जोङो बर' हारिनिनो सासे बिर जोहोलावबो होननानै बुंनो नांगोन मानो होनबा नोंथांमोननि जि नाजानायनि थाखाय दिनै बर' हारिया बे अबस्थायाव फैदों नैबे समाव जि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै माने जोंनि ओनसोलाव नै देग्लायबो बावैसो सिगाङाव माने नांलाय खमलाय बुलाय सुलाय गावजों गाव एना एनि बेफोरबायदि जानायखौ जों नुबाय थादों बे बेलायाव जोंनि बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोनखौ नोंथाङा नोंथांनिफ्राय जे बिसायख'थिखौ एक्चुअलि माबायदियै लांनो नांगौ बेनि बेलायाव नोंथांखौ आं एसे एडभाइस बुंनो होनो थाखाय बोसोन होनो थाखाय जोंनि बेलायाव जिहेतु जों बयबो संग्रामिखा जों बयबो सोरबाया एबसु जानानै संग्रामि खालामबोदों सोरबाया NDFB जानानै संग्रामि खालामबोदों मेन संग्रामि दलाथ' बे मोननैयानो BLTबाबो बे एबसुजों जरित्रखामोन नङा होमबा ओमफ्राय दा बेखायनो जोङो रावबो गुबुन नंलाया जों बयबो मोनसे उद्देश्य आवगायबोखानाय
दा BTC आव सोर गभर्नमेन्ट दायो सोर गभर्नमेन्ट दाया बे रायजो राजायासो डिसाइड खालामगोन दा बेखौ गारि बुफायलायनानै बुख्रुब सुख्रुब खालामलायनानै जे आदायनांगौ दा बेखौ रायजो राजाया मालाबाबो लुबैयाखै आरो ओमफ्राय मोनसे जिनिसा बेबो आं सानो गासिबो पलिटिशियान जानाङाथ' बे रं साफ्रोमबो पाब्लिकआनो जे पलिटिशियान जानांगौ साफ्रोमबो पाब्लिकआनो जे UPPL BPO हाबनांगौ BJP आव हाबनांगौ बे कमप्लिटलि रंथ' पलिटिक्सआव माखासे मानसिफ्रा थाखागोन दा बाखिफ्रा स्टुडेन्ट जानानै आबादारि जानानै समाज सिबियारि जानानै बायदिसिना बिजनेस बायदि बिथिङाव थानानैनो बिथांमोना गावसिनि गोसो लुबैनाय बायदि मोजां मोननायखौ भट होबानो जाबाय दा बाहाय BPF जाथारनांगौ UPPL जाथारनांगौ दा बावहायनो होसोलायनाया जोंना बाराबारि जायो आङो जेब्ला केरालायाव दङमोन स्टुडेन्ट महरै आङो बिथांमोननि केम्पेइनखौ बिराद आसरित मोनोमोन बिथांमोनहा गावजों गाव जंखायलायसो एदावलायसो ओरैहाय माबा मोनसे CPMआ हानजा सुरलांबा ओरैहा कंग्रेसनिया माबा कंग्रेसनि हानजा सुरगोन दा बिथांमोना आदान प्रदानसो एखे मिलिजुलि आरो रंजा बाजासो आरो बिराद खुसि मोनो मोनसे फोरबोसो बिसोरनाहाय बुलाय सोलायाथ' नोङो बाद हो बिथांमोना बेखौ मोनसे फोरबो बायदि लायो आरो आदान प्रदान दा जोंनि हाबाब माने आं बिराद नोजोर होदों नर्मेलि आंजों बयबो स्रा स्रा मिनियोमोन दा आंखौ निस्सय BPFनि गोबां मानसिफ्रानो UPPL हाबनायखाय हयथ' गाज्रि मोनबाय दा नायनाय स्टाइलफोरखौ आङो एसे अन्थाव बाथाव मोनो आंथ' रावनोबो एक्सप्रेस खालामो आं मिनि मिनि थाङो नांगौला मालाबा सोरबाया BPFनिया साहा लोंनो बिबाबो आं होनो थियारि खिन्थु बेबायदि माखौबा लानानै बुलायलायनो नागिरनाय सुलायलायनो नागिरनाय बे एखेबारे रं खारन दिनै नों नुबाय आं कंग्रेसनि गिलुबाल' हब्रादोंमोन हब्रायाखै आं प्रमदखौबो रायदोंमोन सोरबा गबिन्दखौबो रायदोंमोन सोरबा लरेन्स फेरेंगामोनखौबो रायदोंमोन आं UPPL हाबबाय Are you sure that you guarantee that you will remain forever in BPF? Yes. नों BPO कि सब समय अराय समनि थाखाय थागोन नामा नाथाय आंनि एग्जाम्पलखौ फिउ जायगा हर आदा चन्दन मोनहा खम गिलु बालौ हेव होनलायनाय रायोमोन UPPL खौ आदा खाम्फा मोना दिनै बे मानसिफ्रानो UPPL आव फैबाय दा बेखायनो जायहा UPPL आव दङ नोंबो पार्मानेन्ट नङा जायहा BPF आव दङ नोंबो पार्मानेन्ट नङा दा माखौ लानानै बुलाय सोलाय जानो नागिरदों मालाबा नों जाय UPPL खौ गारि बुख्रुबदों नों बे UPPL जानानै नों मालाबा खामानि मावखानांगोन दा बेखायनो बे बुलायनाय बुख्रुबलायनाय सुथारलायनो नागिरनाय हाबि जाबिया एखे आउटसाइड अफ दि पियर भि अफ दि BTR इलेक्सन कनसेप्ट थासारिया बिदिनो थांनो नागिरबाय थादों नामा दा नांलाय खमलाय नङा आं बेखौ बिदि सानाखै हाग्रामा बिथाङाबो होनफिनदों बेबायदिया जाबाय आरो जानो मोना आरो जोंनिफ्रायथ' जों जेबो रिएक्सनखौ लाखायाखै जोंहा थांफिननानै बुख्रुब सुख्रुब खालामनांगौना सोरखौबा नायहाबनांगौ जों बे रलखौ लाखाया खारन नों बे इलेक्सना नोङो अननायजोंसो नोङो बिथांमोननि गोसोखौ बोनो हागोन सोरखौबा सिगिनानै सगनानै जेलाव सोबनानैबो हाखाया दा that's it गोजोननाय थाबाय नोंथाङा जोंनि बड'लेण्ड रादाबनि स्टुडिअ'आव फैनानै जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जै फैबाय थानाय बिसायख'थि बे बिसायख'थिनि सोमोन्दै माखासे खोथा बाथ्राखौ मोनथिहोबाय आरो जै खोथाखौ दिनैसिम रायजो राजाफोरा हमदां हायाखैमोन मोनथिहोआखैमोन बेखौबो नोंथाङा मोनथिहोबाय दा बेनि थाखाय आं फिन खनसेबाव जोंनि बड'लेण्ड रादाबनि जानानै आङो नोंथांखौ साबायखर होबाय आरो दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों दे थेंक इउ